ready deh जाबाय भिडिअ जागासिनो आरो केमेराफोरखौ नायना मिनिगासिनो जोंहा नै मामाय सुबुंनि दिनै बार्थडे हेपि बार्थडे दिनै 5 years जाबाय मामाया जोंना सुबुं बर' नै 5 years हेपि बार्थडे सुबुं दे मेथाइ खनखा Happy birthday Happy birthday to you दे हिरायाबो खन गासिबो खन मोगथाबो खन दे हादो फ्रिदमाबो बुं सुबुङा दे हिरायाबो खन हिरा खन दे खन दे खन हेपि बार्थडे टु इउ हिरायासो दौग्रोनांगौ दा हिराया गुंखे दांबाय थानाब्रा गुंखे दांबाय थालायो ओइ भिडिअ नुबाय थादों दे ससे दौ दे ससे बयनोबो दे हिरियाबो दे आंबो दे आमायनिफ्रायलाय दे आंबो Happy birthday Subungsha दे दौदो सुबुंनो Ini malah doa फिसा हा Bukan doa bisa doa Masih birthday जागोन ना आमायमोनाबो लाबासो Sebelumnya मोगथांबो हनै खोलैबाय मोगथाङाबो दागासिनो जादो नोंबो Za फिसा हाब्रा फिसा Ampun बोरो बुंलाय जाबाय दे